खामानिया नैबेना बेनो बेयावनो आरो बे मलाव थिनथाला नै थिनथालायाव गोजौ गाखोबावबाय आरो दा आयना गोनां जोबनाय आयना दंजोबो नुजोबो आंखौबो MRP-आ नै 249 जिन्सफोर मोनो नै मोजां मोजां जिन्सफोर दङ 599 449 हनै ओरै हिन्जावफोरनि दङ बे कम्पानियावनो मावगोन आरो बेयावनो मेक्सआव बायदि गिदिर आरो नै गोजौआव दंबावो थ' गोजौआव नायबावनोसै आरो गोजौ मोनसेयाव थांबावनोसै आरो दा जों दुइथालायाव फैबाय ने नोंना थिनाव फैगोन थिनाव थांगासिनो आरो मोनसे गाखोनाय दंसै गस्लाफोरा मोजां गोथारनि 249 नि दंबाथ' लागौमोनबा दंबा लागौमोन दं गैथ'वा लानो हानायनि नों लादो नों हागोन ओरै दं नै जिन्सआ नै जिन्स नायबा नै नायथ' जिन्सआ नै 6499 नि ओरैबो दंजोबो नै बे मलावनो मावनांगौ आरो बे नै मलाव थांनानै फैखांबाय आरो ना रायलायनायफ्रा खामानिया जाजोब्बाय गाबोननिफ्राय खामानि मावफैनांसिगौ आरो दा नै बेरायदों नै ओरैहाय फुजानि एसे माबा जादों बिबारफ्रा नै जि साफा साफा बिबारा नै औ बे नै खुमब्रा फिथाइ ना मा होनो नै खुमब्रा फिथाइ बियो नै ओरैनो खुमब्राया नै मा साइसनि दा ओरैजों फुजा जादों नालाय नै ओरैबायदि आरो दा खुमब्रा फिथाइ थाइजौ बिलाइ लेबु सान्दुंआबो नोगोद गोसालै नै रायलायग्रायाव खामानि रायलायनायाव सोर थांदों नै जोंना साब्रै साबा सुषमा बायना होदो दे देखायदो ओमफ्राय ओरै सेन्देल फानग्रा दङ नै ओमफ्राय नै सनाफ्रा नै सना बायनो नागिरदोंनो बेलाय मा जाखो नै हनै गारिया This is a big complex of Jayanagar. Jayanagar Mall. बे जायानगरनि माबा मा होनोमोनलाय बास स्टेसन ने जायानगरनि बास स्टेसन नै सुजितजोंहाय लाइक कमेन्ट खालामदो एसे ओमफ्राय आंनि इउटिउब दं ओमफ्राय नै साबस्क्राइबार खालामना होबानो जाबाय एसेयानो जों बेरायफैदोंमोन दहाय खामानि नायहैदोंमोन दा नायनानै फैबाय नै नोंथांखौल' सिनायखायो एसेब्लाबो आंनिबो चेनेल दं आरोखि माबा इउटुब चेनेल होननानै फैयो आरोखि एम टप' होननानै फैयो आरोखि बुंदिखाबोलै एसे बुंदिना लासैना बुंगासिनो थाना
आंथ' बुंना होयिनि रायगासिनो आरो नै गावना माने चेनेल दङनो एसे गावनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामहैनांगौ एसे भिडिअफोरखौ नायना होनांगौ नङा होमबा ओमफ्राय चेनेलनि नामा M2 होनदों नामा एसेल'बो माबाना होदो नैबाव दङ नै दिसि मसला एकदम दिसि मसला आरोबाव दिसि बेसेबां जानाय आरोखि मा हायो बिरियानि नैबे जोंनि लोगोनि सासे गाइखेर लानोसै नै फसायबाय खामानिखौ गाबोननिफ्राय मावनांसिगौनो आरो सोरबा मावग्राफोर दङबा फैनो हागोन आरो कन्टेक्ट खालामदोसो ने कन्टेक्ट खालामदो आरो गाबोननिफ्रायनो मावजेननांगौ आरो खामानिया दिनैनिफ्राय मावनांगौमोन ओमफ्रायो टाइमा एसे लेट फैबायना खामानि मोनासै आरो गाबोननिफ्राय स्टार्ट